खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि अनज्लायग्रा साबस्क्राइब खालामग्रा लोगो आरो भिउवार्सफोर नायगिरि लोगो नोंथांमोननि न'खर आरो फेमिलि जिबन गासैबो बिथिङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बयनोबो अननाय गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो आं बे समावहाय मोनसे टपिकखौ बुंनो हास्थायदों गुसुङैहाय। बे टपिकखौ मोनसे बाइबेल पार्टनिफ्राय आङो लानाय जादों। बे जाहैबाय एफेसिसनि पावलनि लिरनाय 5 अध्याय 16 पद। बे मोनसे पदखौ फरायनानै जों खोनासंनि। बेयाव बेबादि लिरदों, बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला, बेनिखायनो नोंसोरो साननो रोङै दाजा। जिसुनि मुङै आमेन। दा जोङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय एफेसिसनि पावलनि लिरनाय लाइजामनि गेजेरजों जोङो खोनाबाय, जोंनि बर' रावजोंनो फरायनाय जादों। बे बाथ्राफोरखौ फरायनानैनो जोङो बुजिबाय। मा होनदों बेवहाय? बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला, नोंसोरो साननो रोङै बादि दाजा। बे बाथ्राखौ पावला सोरनो लिरदों, बबेयावहाय लिरदों, मानो लिरदों, मा काहानिनि थाखाय लानानै पावला लिरदों, बे बाथ्रानि सायावहाय जों गुसुङैहाय जों सोलोङो। पावला लिरदों, बै एफेसासआरि एसिया माइनराव थानाय ख्रिस्टियानफोर, जायफ्रा जिसुखौ खुलुमबाय, जायफ्रा इसोरखौ नाजावबाय, फोथायबाय, ख्रिस्टियान जाबाय, नै बिसोर मानसिफ्रा जाहाथे बै गाज्रि मुगाफोराव, गाज्रि सिटुएसनफोराव, गाज्रि बोथोरफोरनि गेजेराव जिउआ नोंसोरो दङखाय नोंसोरो मोजां समखौ लानानै इसोरखौ मोननो हानाय समाव, इसोरखौ खुलुमनो हानाय बे समाव नोंसोरो इसोरखौ फोथायदो आरो नोंसोर मोजां समखौ खाबुखौ बायनानै लादो। मानो? बोथोरा बिराद गाज्रि, सिटुएसना बिराद गाज्रि। बेनिखायनो समखौ नोंसोरो सनानि सम बादि खाबुखौ बायनानै लादो। बेबादि पावला बै ख्रिस्टियानफोरनो बे लिरनानै हरदों। बे बाथ्रायानो दिनैहाय जोंनि जिबनाव आरो जोंनि न'खराव, जोंनि समाजाव जोंनो मोनसे गिदिर थुलुंगानाय लाबोदों। आरो जोंखौ बे बाथ्रानि गेजेरजों ख्रिस्ट'आ बजबनानै लादों आरो ख्रिस्ट'आ जोंखौ गावनियावहाय दोननो हास्थायदों। अनलायग्राफोर, गावनियाव दोननो हास्थायदों। बोथोरा गाज्रि। बोथोरा बै नङा दे, बे दैज्लां बोथोर, मेसें बोथोर, दुफां बोथोर, गोजां बोथोर, दैज्लां बोथोर, बे खोथाखौ बुङाखै। बेनि रेफारेन्स लानानैसो रिजायनानै जिउनि बोथोरनि बेलायाव, जिउनि दावगानायनि बेलायाव, जिउनि सोलोंनांगौनि बेलायाव बे बाथ्राखौ लानानै नोंसोरनि मुगाया गाज्रि जानायखाय नोंसोरो थल लानानै सिरि मोननाय जिबनजों नोंसोरो खाबुखौ बायनानै ख्रिस्ट'खौ खुलुमदो, ख्रिस्ट'खौ फोथायदो, जिसुखौ फोथायदो, बासायगिरि जिसुनियाव नांथाबदो। बे बाथ्राखौ पावला गावनि सिटिकनि गेजेरजों फोरमायहरदों। जोंनो आबाद मावनो मोजां आबहावा नांगौ आरो जोंनो मोजां बोथोर नांगौ। मोजां बोथोर नांगौ, मोजां आबाद नांगौ जोंनो आबाद दिहुननो थाखाय। नङाब्ला जोङो नांगौ बोथोराव आबादखौ जुदि थिग टाइमाव, थिग बोथोराव जुदि हायाब्ला, मावाब्ला, अखाफोरा जुदि गोग्लैयाब्ला, आबहावाफ्रा जुदि गोरोबाब्ला जोंनि फसलफ्रा, जोंनि आबादफ्रा बिथाइ गैयै जायो। आरो जोंनि आबाद मोननांगौ जेरोखोम मोननांगौ बेबादि जों मोननो हाया। बेबादि बोथोरफ्राबो
बोथोरफ्राबो माने जोंनि आबाद मावनायफ्राव जोंनो जेरैखम मोजां बोथोर नांगौ बादि मोजां आबाद दिरुननो बेबादिनो जोंनि जिउनि बेलायावबो जोंनो मोजां दिन आरो मोजां खाबु मोजां सम मोजां टाइम जोंनो नांगौ बोथोरा जेरै जोंनि ख्रिस्टनियावहाय अनलायग्राफोर बिसेस करि जोङो सानफ्रामबो गिर्जा हाबो गिर्जायाव जोङो मा सोलोङो जिउनि बाथ्रा सोलोङो आरो जों इसोरनाव थानो सोलोङो जों अनलायनायनि बाथ्रा फोरोङो जोङो ख्रिस्टनियाव जोङो स्टेन्डार्ड भाबै जिबन जापन खालामनायनि माखासे जोंनि फालाव पास्टारफ्रा जोंनो मोजां बोसोनफोर होयो बेबादि सम बेबादि फोरोंनाय बेबादि जिउनि बाथ्रा सोलोंनायनि सम आरो मुगाफ्रा गैलिया गोमालांनो हमदोंसै दरफ्रा खाथेजानो हमदोंसै दिनै जोंनि गेजेराव बेबादि गाज्रि सिटुएसन फैबाय अनलायग्राफोर जोंनि गेजेराव इसोरनि बाथ्रा सोलोंनो जोंहा खाबु गैलिया सोरबा गोसो सोलायनो सानब्लाबो ख्रिस्टनियाव फैनो लुबैब्लाबो ख्रिस्टनाव फैनो हायै बेबादि सम सफैबाय ख्रिस्टखौ नाजानो लुबैबाबो ख्रिस्टान जानो हानाय नंलिया बायब्लाबो मोननाय नंलिया बासायजानायखौ हास्थायब्लाबो मोननाय नंलिया बासायजानायखौ ख्रिस्टनियाव आङो गोसो सोलायनोसै आं थांनोसै बेबादि होनब्लाबो जों मोननाय नंला मानो सिटुएसना बुहुत गाज्रि बोथोरा बुहुत गाज्रि जाबाय अनलायग्राफोर दिनै जों ख्रिस्टियानफ्रा मा खामानि मावो जों ख्रिस्टियानफ्रा मा हाबा मावो बेनिफ्राय बांसिन सैताना खामानि मावो अनलायग्राफोर सैताना बांसिन खामानि मावो बेनिखायनो जोङो समखौ मोनोब्ला इसोरनियाव नांथाब इसोरनो खोन्था बोथोरा जोंनि गाज्रिखाय बोथोरा जोंनि बुहुत गाज्रि दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव बहुद धरननि सैताना परिकल्पना खालामगासिनो दं डे नाइट बियो गावनि मिशनखौ मावफुंनो थाखाय बियो साखा फारा जाबाय सारि उफालि सैताना बेराखांबाय अनलायग्राफोर बेनिखायनो सैताना बेबादि माने बेराफ्राफ्रोमावबो बेबादि बेराखांनाय बादि सान हर बियो बेरायथिंबायनानै गावनि मानसिफोरखौ गावनि सोलोंग्राफोरखौ बियो मबाइलाइज खालामगासिनो दङ सोरखौ मन'नो हागोन सोरखौ खोख्लैनो हागोन सोरखौ नासयनो हागोन सोरखौ बेबादि मोनसे परिकल्पना खालामनायनि गेजेरजों माने बिफोराव खोख्लैनो हागोन सानफ्रामबोनि बेनि प्लेनिंआ मिशना माने जागासिनो दं अनलायग्राफोर बेनिखायनो जों जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय जायफ्रा माने ख्रिस्टियान जाबाय इसोरनि बेसादफोर जाबाय बिसोर साफ्रोमबो सिरि मोननानै नांथाबनानै जिउ खांनो नाजादों सोरबा गोबां मानसियानो ख्रिस्ट'खौ मोनब्लाबो ख्रिस्ट'खौ मोनै बादि जिउ खांबाय ख्रिस्ट'खौ मोनब्लाबो ख्रिस्ट'खौ मोनै बादि जिउ खांबाय बेबादि जिउ खांनायनि गेजेरजोंनो जोंनि समाजाव जोंनि मण्डलियाव जोंनि जिउनि बोलोफ्रा खमायलांनो हमदोंसै जोंनि इसोरजों नांथाबनाया बियो दुरबल जानो हमबाय अनलायग्राफोर दुरबल जालांनो हमदोंसै बिनिखायनो साफ्रोमबो ख्रिस्ट'खौ मोननाय साफ्रोमबो भाग्यवान बिसोर साफ्रोमबो इसोरनियावहाय समखौ ओरैनो दा हगारसै सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव इसोरखौ खुलुमनाय इसोरखौ फोथायनायजों इसोरनियाव रायथिनायजों जोङो जिउ खांदो अब्ला जोङो बे गाज्रि बोथोरफोरनिफ्राय जोंनि न'खरफ्रा जोंनि जिउफ्रा बासायजानायखौ मोनगोन अनलायग्राफोर दिनै जाबोनो हमदोंसै मैया दाख्लैनि सिगाङावहाय साननै सानथामसोनि सिगां मोनसे जायगायाव रियेलि मोनसे घटना जादों अनलायग्राफोर मोनसे न'खरा जोंनि ख्रिस्ट' समाजनि न'खर बे न'खरावहाय जायै लोङै हरनि समाव जिरायबाय उन्दुबाय बे उन्दुनायनि परे बिसोरो बाहेरायाव ओंखारदोंमोन बे बाहेरायाव ओंखारनाय समावहाय सानै मानसिया बेबादि आक्रमन खालामनो बे न'खरखौ गाग्लोबनो बेबादि मोनसे अस्त्रधारि लानानै बिसोर थाखोमा फैदों आरो जेब्ला बे पेसाब खालामहैदोंमोन बे समावनो बियो थाखोमानानै दङमोन अब्ला बे बिगोमाखौ नुनाय लोगो लोगो बे खारबाय
बे खारनाय लोगो लोगो सोर सोङा हौवा बे न' खाथियाव थाफैखो मानो गाबज्रिया सोङा हौवा बेबायदि थाफैनांगौ सोर जागोन होनना बुंबाय अब्ला उनथिंजे फैनानै सासे मानसिया बेखौ दाननो फैबाय दाननो फैनायावहाय बियो हठात बागदावबाय गाबख्रावबाय मानो बेबायदि खालामफैखो आंखौलाय मा सोर जाखो नोंलाय होननानै गाबख्रावनाय समाव गाबख्रावनाय लोगो लोगोनो न'नि मानसिफ्रा ओंखारबाय गामिनि मानसिफ्रा ओंखारबाय नागिरबाय होसोबाय बे समाव बेनि डायरि बेनि पार्टिकुलार बेनि डकुमेन्टस बेनि आइ कार्डफ्रा गनानै थालांदों आरो गनानै थानाय लोगो लोगोनो नायबाय बियो बबेनि बियो सोर मा मावो सोर बबे थाखोनि मानसि बेबादि मोनसे धर्मनि मानसिमोन बिसोरो ख्रिस्ट' नङै मानसिमोन बिसोरो दा दिनैहाय बे केसखौ लानानै बे न'खरनि मानसिया मा खारननि थाखाय हरनि समाव बेबादि न'आव फैखो मानो बेबादि आक्रमन खालामनो फैखो बेखौ केस हैदोंमोन प्रसासनाव नाथाय दिनैसिमबो बे न'खरनि सायाव बेबादि केसनि जेबो इमप्रुभ जायाखै अनलायग्राफोर बेबादि मोनसे बिसार खालामनाय साननाय सिन्ताधारा बे न'खरनि थाखाय जेबो सिन्था खालामाखै पुलिस प्रसासनाबो अनलायग्राफोर बेनिखायनो बेनिफ्राय देरसिन समस्याफ्रा नोंनि आरो आंनि न'खराव फैनो हागौ नोंनि आरो आंनि न'खराव नोंनि गथ' गथायनि न'खराव नोंनि मण्डलियाव नोंनि समाजाव बेनिफ्राय गाज्रिसिन बारा बारबोनो हागौ आरो बारबोगासिनो दङ अनलायग्राफोर डे नाइट सानफ्रोमबो मानसि सिथारनाय मानसि गावनाय मानसिखौ बेबादि अयथासार अनागारि माने नासयनाय बेबादि गादबनाय बेबादि मोनसे खायदा खालामनानै मानसिखौ सिथारनाय बेबादि सम आरो मुगाया जाबोगासिनो दं आरो जागासिनो दं बेखौनो लानानै गाज्रि बोथोरा जानायखाय नोंसोरो मोजां खाबुखौ दा हगारसै इसोरखौ खुलुमनो मोननाय समाव इसोरखौ खुलुमदो इसोरखौ नाजावनो हानाय समाव इसोरखौ नाजावदो इसोरखौ खाथियाव मोननाय समाव इसोरखौ खाथियाव नोंसोरो थादो बेनिखायनो जों बयबो जाकबनि सारि अयदा 7 परावहाय जोङो नायनि जाकबनि सारि अयदा 7 परावनो जों नायनि नायग्राफोर बेवहाय मा लिरदों जाकबा जाकबनि सारि अयदा 8 परावहाय बेबादि बुंदों नोंसोरो इसोरनि खाथि जा अब्ला बियो नोंसोरनि खाथि जागोन पापिफोर नोंसोरनि आखाइफोरखौ सुस्रादो आरो फारनै मन गोनांफोर नोंसोरनि गोसोफोरखौ फोजोंदो जाकबा बे बाथ्राखौ गावनि सिटिकनि गेजेरजों बियो बेबादि जोंनो मोजां सुबुरन्थाइ मोजां गियान मोजां थुलुंगानाय बाथ्राखौ जिउनि थुलुंगानाय बाथ्राखौ जोंनो खोन्थादों फारनै मन गोनांफोर बेखौ होननाय जादों ख्रिस्टियानफोरखौ होनदों इसोरनिबो संसारनिबो जों ख्रिस्टियानफ्रा गोरोबै जुंगालाव गोरोबफानानै दं जोंनि माखासे समस्याफोरखौ जों ख्रिस्टियानफोरनि गेजेरजोंनो मिथिनो हास्थायदों सैताना मिथिनानै लादों सैताना जों ख्रिस्टियानफोरनि समस्याफोरखौ गासैखौबो मिथिनो लुबैदों सैताना मिथिनानै लादों बबे जायगायाव बेसेबां मा खामानि मावनांगौ बबे जायगायाव बेसेबां पपुलेसन दङ इसोरनि मानसिफ्रा बेखौ सानफ्रोमबो बियो मबिलाइज खालामगासिनो दङ सानफ्रोमबो प्रिपारेसन खालामगासिनो दङ माबोरै बबे खायदाजों बिसोरखौ इसोरनिफ्राय उनफिनहोनो हागोन सानफ्रोमबो डे नाइट बियो सिन्था खालामगासिनो दङ सैताननि परिकल्पनायानो जाबाय मानसिखौ गावस्रा होनाय हिंसा हिंसि खालामनाय लोंग्लुंनाय जाग्लुंनाय फेग्लुंनाय बेबादि मानसि सिथारनाय जिनाहारि खालामनाय दुग्गा जानाय सैहोनाय गोजोननाय गैयै हिंसा हिंसि खालामनाय बेनो सैताननि जिउ सैताना मालाबाबो मोजांखौ बियो नायनो लुबैया आरो मोजांखौ बियो नायनो बायो बिनि खामानियानो बिनि मिशननि खामानियानो मानसिखौ माने गोजोननाय गैयै खालामनाय बेनो सैताननि खामानि बे सैताननि खामानियानो
दिनैहाय बुहुमाव बांसिननिफ्राय बांसिन बियो माने बारा जाबोबाय अनलायग्राफोर। बे बारा जानायखायनो दिनैनि मुगाया, दिनैनि बोथोरा गाज्रिसिन जाबोबाय। दिनैनि बोथोरा गाज्रिसिन जाबोबाय। बेनिखायनो अनलायग्रा जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय, इसोरनियाव नांथाबदो, मोजां समाव मोजां दिनाव फोरबोखौ खुलुमदो, फोरबोखौ नाजावदो, मोजां खाथियाव मोननाय समावनो इसोरखौ नोङो खुलुमदो, इसोरखौ नोङो खुलुमदो। मानो? गोबां मानसिफोर दङ ख्रिस्ट'खौ नाजावनो लुगैबाबो ख्रिस्ट'खौ नाजावनो मोननाय नंला। ख्रिस्ट'नियाव फैनो लुगैबाबो ख्रिस्ट'नियाव फैनो हानाय नंला। दरा खाथे जाबाय। दिनैहाय फैनो लुबैनायखौ दोनथ'नानै मोनखानाय ख्रिस्ट'खौ मोनखानाय मानसिफ्रानो इसोरखौ खुलुमनो दिन आरो मुगाफ्रा सोलायलांदोंसै। बोथोरा गाज्रि जाबोदोंसै। दिनै जोंनि गिर्जाफ्रा जों इसोरखौ खुलुमनो बेबादि खाथे जानो हमदोंसै। बेनिखायनो सोरबा जुदि इसोरखौ मोनबायब्ला साबधानै जिउ खांदो, मोजां समखौ बायनानै लादो। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों। जिसुनि मुङै गोजोन्थों।